Ini mau 19 Golagati Amtuli Golagati Kendroni Lati Asorani Kalijonto kami kami ini 2 nomor ward orang ini Cikonsa Panda Bening Panda Sengka ini Sarikni Socha Watabu Bening program Soli Tonggo ini takuk Utom Deborman Ibu JMP ni Koroksa leader Tongmani orang tei ward member ini netite ini 70 family ni 200 voter kabang ma sudu CPM simiya dal bidal राजनीतिक बदलनि बरक नटिफाइ बो निसिनि अमबो थावो सिनि थान्थनो खनावो सिनि न जयन खालायफायका मनसं लामसगो सिनि ताखो ngnya सिनि जे बोल लामा याकरnya सिनि सठिक लामा फाइमन बागै बरक जतन न आं अ एलाकानि कैंडिडेट ngnya आं बंनो लामसगो बे हामबाया फरो जागा फाइमन बागै इनके तिनि गोबांमा पान्दा खालायमानि बिसिङो तिनि आं जयनिं सिनि तिनि पाठेलियागातनि वारंवारियावबो खालायफायका ओंखाय तिनि बंसिबारियाव सिनि दाखौ खरकनि फालनक सखजांमनि जों आरोबाव नाय बन सहर नुजैफायका ताहानि आं ता पर्यन्त सिनो मथाव सिनो थामचाव हामजागै ताबो पर्यन्त खालक जागै दंनाय जत दाखुकते बुखुक सुदु ओ आमदलि गोलागाति केन्द्रनि दाखुक संनो सिम बुखुक संनो सिम आं कयगला सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा सारा न आं ताबो कयनानि मुचुङो फाजिदि सोंते नगा आसगै नाहारिता दंदि जों दिनै पातिनो तरजागै बुनो बेंगायै दाखुबाय दाखुक वालायै जोंखौनो लाभ करिखा फायबाय सिदि जतन सिनि महाराजनि खरांन जों तेबो तरवानो सिनि महाराजनि बरनो जों तेबो फवालायानो महाराजनि इमांनो जों मुख थाङो तैफायलायानो जों लगिरियाखे महाराज बमाया म जों लगिरना नांनाय महाराजनो हानि बागै जत ताखुंना आं ओ प्रेसनि ओ ससियेल मिडिया ओ प्रेस कन्फरेन्सनि माध्यमै आं बंनो कयनानि मुचुङो ताबु बो जरा दंख जरा सिनि लाइथायाको फादि जों ओ इलेक्शननि सिगांनो सिनि मथाव सिनि थान्थाव जयन खालायनाय जों सिनि बुबागारानि फानबारि रुवानो हामबाय।